जय हिन्द। जोङो दिनै सानसेयावनो मा नुनो मोनखो? आङो मैयासो बुंदोंमोन बर' हारिनि गेजेराव जोङो फैनो गोनां समाव बांसिन गुलाय गुजाय जागोन नामा? बांसिन गावजों गाव सोंखारिलायगोन नामा? बांसिन गावजों गाव नायज्लायनो हायै जागोन नामा? बांसिन जों गावजों गाव मिनिलायनाय जागोन नामा? आं मैयासो बुंदोंमोन। नाथाय जों सानसेयावनो बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि गुलाय गुजाय नुनो मोनबाय। बेयो सोरखौबा मिनिनाय, सोरखौबा सोंखारिलायनाय, ओरैबायदि माने खुगायाव बुंनो राव गैयै बायदि। बेनिफ्राय आङो दिनैनि बेफोरबायदिखौ नुनानै आं मोनसे काहानिखौ गोसोखांदों आरो बै काहानिखौ आङो मोनसे समाव बर' फिल्म बानायगोन पारमिसन लानानैब्लाबो। बे काहानियानो मा मिथिबायना? 2007-08-09 समाव बे समावमोन जेब्ला बिएलटिआ सारेन्डार जानानै राज खालामबाय दंमोन। बै समाव एनडिएफबिखौ सिज फायाराव लानानै फैनानै एनडिएफबिआ सिज फायाराव फैनायनि उनाव बर'जों बर' माबायदि बुथारलायनाय। बै समाव गासैबो बर' रायजो राजाया गोबां आपडेट जाबायमोन, बुजिनाय जाबायमोन। 2007-08-09 समाव बर' हारिनि गासैबो मानसिफोरा गोबां बुजिनाय जाबायमोन। नाथाय बै समाव ओरैबायदि बुथारलायदो बर'जों बर'। मेगन सिगाङाव नुनाय हाथियारखौ माबायदि लानानै गिदिङोमोन। आं दिनै बे काहानिखौ, जोंनियाव जानाय काहानिखौ आङो खोन्थागोन। प्लिज सोरबा एनडिएफबिनि दैदेनगिरि सारमोन, सरि, आरो आंजों समान बयगनि एनडिएफबिनि जोहोलावफोर, सरि, आरो बिएलटिनि दैदेनगिरि आरो बिएलटिनि गासै मावथि हान्जाफोर, प्लिज सरि। आङो जोंनियाव जानाय काहानिखौ खोन्थागोन, मेगन सिगाङाव जानाय काहानि, जोङो कलेज फरायफुबाय थानाय समाव जानाय। अब्ला आं बेखौनो बुंनोसै, आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, प्लिज अननानै रावखौबो ससियेल मिडियायाव मालाबाबो गावथारगोन, बुथारगोन बेफोरबायदि दा पस्ट। दिनै फंबायमोन, नंगौ नोंसोरबो रागा जोङो, गासैबो रागा जोङो मानसिया। थेवब्लाबो नोंसोर दिनै फरायफुनाय सम, फरायनाय सम, खेला गेलेनाय सम, नोंसोर गावखौ गोरों खालाम। बिमा बिफाखौ माबायदि उद्धार होनो हागोन, बिमा बिफाखौ माबायदि उद्धार खालामनो हागोन। बे जिबन मोनसेयाव बिमाया जन्म होबाय जेला, हौवा मानसि जाबाय जेला, जोंथ' सिख्ला मानसि नङा, हौवा मानसिसो, मावाबानो जाया। सिख्ला मानसि जागोन, सुन्दुरि जागोन, समायना जागोन। गाबोननो मालाय सोरबा फैसा गोनां हौवाफोरा लाना थांगोन, बिन्दास जाबाय थागोन। जों सेंग्रासो, महर दंब्लाबो महर गैयाब्लाबो जों सेंग्रा भाइ। मावनानै जाथारनांगोन, मावनानै हिनजाव गथ' गथाय फिसिथारनांगोन, मावनानै बिमा बिफाखौ फिसिथारनांगोन। जों मावथारनांगोन, जों मावाबानो खारग'आ। बेनिखायनो बै उन्दै समाव फंबाय बिनानावमोन, प्लिज नोंसोरनि फरायफुबाय थानाय सम, खेला गेलेबाय थानाय समखौ दा हेगार। मोजां फरायनानै गिदिर जानानै बिमा बिफाखौ उद्धार खालामनो सान। बेफोरबायदि रायजोनि थाखाय उन्दै समाव मालाबाबो ससियेल मिडियायाव पस्ट दा हो, प्लिज। आं बेखौनो बुंगोन। अब्ला लोगोफोर, आं जाय काहानिखौ फिल्म बानायगोन होनना बुंदों, आं पारमिसन लानानै बानायगोन। 2007-08-09 काहानि खोन्थानोसै आं। जेब्ला बिएलटिआ राज खालामबाय दंमोन, बेयाव एनडिएफबिफोरा फैनानै माबायदि जानाय। सरि दे, आं सरि बिखाय, बे काहानिया सैथोथार, जोंनि मेगन सिगाङाव नुनाय। बै समाव जोंनि गामियाव फैबाय एनडिएफबिफोरा लोब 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 हाथियार लानानै, हरनि गेजेरावनो। ओमफ्राय जों गामिनिबो दं बेवहाय, रियेल काहानि, आंनिबो लोगो दं। फुङाव बेसोरखौ नुबा गासैबो जोहोलावफोरनि आखायाव हाथियार। बेनिफ्राय मा जाहैबाय, फैनानै मा बिएलटिनि राज, बे समाव बिसोरो मा जायगा जायगा बर' गामि गामि हाबनो हमबाय, गिदिंनो हमबाय। गिदिंनो हमनायाव मा जाखो, बै समावनो बिएलटिनियावबो मा जाखो, इयुथ ओंखारबाय। गोबां गोदान सेंग्राफोर जमा जाजोब्बाय। दा जाय जायगाथिं एनडिएफबिफोरा साहाथिं थाङो, एनडिएफबिफोरनोबो थांना थानो थाखाय फैसा नांगौ जाबाय। बबावबा बिसोरबो मा बबावबा अन्थाइ कुवारि, बायदिसिना कुवारि मा बिसोरनोबो मा नांगौ जाबाय। जेरै जोंनि नया बस्ति, सुबनकाटा एरियायाव अन्थाइ कुवारि दं, बायदिसिना दं, बैफोरबायदियावबो बिसोर थांबाय। माने रायज्लायनो थांबाय, बायदिसिना फैसानि गोनांथि नंगौना नङा गासैनिबो ना। बेनिफ्राय मा जाखो, साननैसो उनाव इयुथ दानानै मा जाखो, ओरैबायदि लोब लोब होसोबोनाय। बिसोरो बागानपारा सकआव थाङोब्ला बिसोर फैनानै होसोयो, बिसोरो उमुगाव थायोब्ला बिसोर फैनानै होसोयो। बेनिफ्राय मा, गामियाव मोनाब्ला फुंब्ला
जाय जायगायाव एनडिएफबिफोर दंमोन सिजफायाराव फैनाय बैसोरो मा बैसोरनि 20 जन 30 जन हा गामि गामि हाथियार लानानै थाबायनाय ओंखारनाय हा आरो जाय जायगायाव इयुथफोर दंमोन जानो हागौ बिल्टिनि बैसोरनि जायगायाव बैसोर मिथिगौ माबायदि थायोमोन नाथाय आं नुनायखौ बुंदों सैथो बाथ्रा बुंदों ओरैबायदि लामा लामा हाथियार लानानै गिदिंनाय गोसोआ कम्पिखाङोमोन गोसोआ गियोमोन बै समाव जों बुजिनो हानाय जाजोब्बायमोन बर'फोरा बेनिफ्राय साननैसोनि उनाव बिसोरो बैयाव थांना बैसोरखौ बुथारहैयो बैसोर बेयाव फैना बिसोरखौ बुथारहैयो हा ओरैबायदि बुथारलायबाय ओरैबायदि होसोलायबाय गरम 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 गामियाव गोसोआ धब धब मोनोमोन कलेजाव थांनो गियोमोन कलेजाव मसलपुराव कलेजाव साइकेल सलायना थाङोमोन लामायाव इउथ अफिस दंमोन मावब्ला सोरबा एनडिएफबिआ थांनानै मा खालामो इउथ अफिसाव हाबनानै सोरखौबा खर'आव ग्रेनेडजों देनाय लामायाव गोलैना थानानै दावराव आलाय सिलाय साइकेल सलायना फैयोमोन मेडिकेलाव लाना खालामनाय बबावबा एनडिएफबि थानाय जायगायाव फैनानै इउथआ फैनानै दोखो दोखो बुलायनानै रेनब'दो सिं सरियाव सुनाय गाथाबनानै बख'नाय सिं बायलायनाय रियेल काहानि जोंनि जायगायाव ओरैबायदि माने कलेज थांनोबो दोखो दोखो गियोमोन बै समाव बर'फोरा सोरबा बुजि दंमोन बै समाव सोरबा बिएलटिनि दैदेनगिरि बा बिएलटि बै इउथ बा एनडिएफबिनि दैदेनगिरि एनडिएफबिफोर जायफोरा जइन जानाय बै समाव बुजि मोनि दङमोन बुजियोमोन सोरदो सोर बुथारलायदोंमोन बेबोथ' बर' मानि थाखाय बुथारलायनाय एसेबां मानि थाखाय मा नांगौमोन एनडिएफबिफोरनो मा नांगौमोन आरो बिएलटिनि बे इउथफोरनो मा नांगौमोन मानि थाखाय गामियाव गथ' फरायनाय दोङो बोराय बुरै दोङो गामिनि बोराय बुरै गथ'फोरनि सिगाङाव हाथियार लानानै देखायोमोन हाथियारखौ जों बबाव देखायनांगौ सोरनो देखायनांगौ गामिनि बोराय बुरैफोरनो गामिनि रायजो राजाफोरनो ना बर'खौनो बुथारनो थाखाय हाथियारखौ गामियाव देखायनांगौ सोरनोमोन बै समाव रावबो बुजि मोनि गैयामोन बर' हारिनि दैदेनगिरिफोराबो बै आफादनि दैदेनगिरिफोराबो बुजि मोनजोबोमोन गोरोंमोन थेवब्लाबो मानो थाखाय बुथारलायदोंमोन 2008-9 आव एसेबां रोंखा राखा गोरों मोनथिखानायनि उनावबो मानो कमान्ड कन्ट्रल खालामनो हायाखैमोन मानो कमान्ड कन्ट्रल जायाखैमोन बेनिफ्राय मा जाखो सोरबा एनडिएफबिआव थानाय गथ'आनो सेंग्रायानो एनडिएफबिनिफ्राय इउथआव थांनानै एनडिएफबिनि गोदोरखौनो गावखौ जाय सालायोमोन बेखौनो जोंनि मेगन सिगाङाव गावनानै बुथारनाय आरो बै गावग्रा मानसियाबो मा जाहैखो दादागिरि देखायनानै सोरनि मानसिया गुबुन हारिजों सुग्लि बुथारजानाय बेफोरबायदि मेगन सिगाङावनो नुदों आसरित बै समाव मानो बुथारलायनाय बर'जों बर' मा नांगौमोन कुइसना बेयो आं बे काहानिखौ माने बर' फिल्म बानायनानै बेरखांहोथारगोन आं पारमिसन लानानै बर' हारिनि गेजेराव बेनिफ्राय मा जाखो गेजेराव आर्मि फैजोब्बाय सेस दानाबा खतम ओरैबायदि आर्मिया गेजेराव हाबफैनानै गावसिन बुथारसिन आलाय सिलाय बोसोरनैनि गेजेराव थेर बेथेर बुथारसिन जायखौ मोनदों बेखौनो बुथारसिन सेना मेडाल नालाय आर्मिफोरा मा खालामनो लोगोआव हाथियार मोनदो गावदो सेस सोरबा बबावबा फैसा लायनो थांदो लामायाव आर्मिया दंफायो हराव नेना थाबायदो फुङाव फैसा लायनो थांदो लामायाव हमदो बुग्लिसिन जियाल' सोरबा बासायनाया बासायबाय सोरबा थैनाया बै समाव गोबां थैदो बेनिफ्राय खालि ओरैबायदि काहानि बे बर' हारिनि मानो जानाय मानो रावबो बुजिलायदिया बै समाव बर'जों बर' मानो एसेबो साननाय गैया मानि थाखाय जानाय बै समाव जोंनो बुजियोमोन जों हाथियारखौनो लाया थेवब्लाबो जों सानोमोन बै समावनो आं सानोमोन हे भगबान माबायदि दं लानानै हाथियार लानानै माबायदि होसोलायदो माबायदि दिउ होसोनानै थांदो माबायदि गावनानै फैदो हराव नेनानै फुङाव सोरखौबा गावना फैदो बिसोरबो गावदो माने आजिब माने ओरैबायदि आसरित बे बर' हारिनि रोंखानाय समावबो बर'फोरा बेफोरबायदि हाथियारजों बर'जों बर' बुथारलायदो बेनिफ्राय दिनैनि दिनाव जों मा नुनो मोनदों दिनैबो सानो जाबायदि जादो मायबा मोनसे चान्स मोनोब्ला उमुगा बिपिएफनि मानसि
मायबा मोनसे बेनाव भुल मोनोब्ला दांखानिलै बेखौ ओइ उमुगा इउपिपिएलनि मानसि ओइ उमुगा एबसुनि मानसि मायबा मोनसे चान्स मोननायावनो मायबा मोनसे चान्स मोनोब्ला होनिलै माने गिनायसो मोनदो माने बेफोरबायदि खालामस्लायस्लाय जों बर'जों बर' एसेबां नायनो हालायि जास्लायस्लाय गासैबो फिल्डआव ओंखारलै जायफोरा पार्टिनि लानानै एसेबां माने पार्टिखौ लानानै एसेबां नांलायनो लुबैयो बा पार्टिखौ लानानै एसेबां दाङाबाजि भाइफोर फिल्डआव ओंखारलै जमा गासैबो फिल्डआव ओंखार जायफोरा पार्टिखौ लानानै माने बिराद नांलायनो लुबैयो गासैबो फिल्डआव ओंखारबाय बेनिफ्राय सेलथौ लाना फै बबेनिफ्रायबा बेनिफ्राय गावबा गाव पस्ट बानाय आरो मारिलाय ना गावबा गाव पस्ट बानाय आरो मारिलाय सोरनि ग्रुपआ सोर देरहायो बिसोर जै सोरनि ग्रुपआ सोर थैजोबो बिसोर जै माबा तारमाने गैला बेफोरबायदि साबसिन जागोन माथो ना बर'जों बर' एसेबां सोंखारिलायनानै बर'जों बर' एसेबां मुगैलायनानै बर'जों बर' दानथारलायाखै नङा बुथारलायबाय दिनै बुथारलायनाय जोबखांनायनि उनाव दिनै जों बर'जों बर' बेफोरबायदि हालोदाव फैबावदो गुबुन हारिया जोंखौ मा सानगोन गुबुन हारिया जोंखौ बेसेबां गाबज्रिबावगोन गुबुन हारिया जोंखौ बेसेबां मिनिबावगोन बेसेबां मिनिजानो थैजासिम माने मिनिजानायानो जागोन नामा थैजासिम जों मिनिजागोन नामा बर' हारिया गुबुन हारिजों गोबां साननो लागा ना अब्ला लोगोफोर आंनि बै काहानिखौ आं मोजाङै खोन्थाजोबबासैसो बहुत बारस'दों आं बेनिफ्राय मा जानाय जोंनि गामियाव सानसेखालि सासे गथ'खौ मोनसे पार्टिनि आरोना आं नाम लाङा सासे गथ'आ गामिजों फैदोंमोन बेखौ हमबाय हमनानै ओरैबायदि बुबाय भाइ 15 जनसो मानसि बुदों सासे मानसिखौ 15 जनसो दाउदैजों गोरेनजों खर' देदो खर'फोरा अबस्था गैया बे गथ'आ थैबायदि दा बे गथ'खौ ओरैबायदि बुदो भगबान गारना दोनदो एख' गैया बेनिफ्राय पुलिसा आंखौ लाना फैदो बेनिफ्राय जाय जायगायाव बुदो बे जायगानिफ्राय पुलिसदो आंखौ बोखांदो भाइ आं हमनानै बोखांदो गथ'खौ भगबान जेबो गैया थारमाने खर' दाउदैजों देनाया सेस खामानि बेनिफ्राय पुलिसा मा खालामदो बेखौ गावनि बाइकआव फज'नानै आङो जिदो ओरै खाना होदो गथ' बानाय बिदि ओरैबायदि काहानि बर' हारिनि बेफोरबायदि बर'जों बर' बुथारलायनायखौ नुनो नाथाय रावबो सानाखै बै समाव गावबा गाव गरं माल दोङो हाथियार दोङो गावबा गाव दांनांगौ बस बेनोल'मोन आसरित एसेबां रोंखा राखा जानायनि उनावबो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द